लासै नों थाथ' आं आनै गावरिमा मोनाव थांनानै फैनि मानो? निउ इयारनि लोंनानै खर' सादोंनो खागि सेबनो लेंहरनायानो थाथ' दे थाब फै बहा थांनो आनै गावरिमा मोनावसो थांनो नागिरदों आङो जों लोंनानै खर' सादोंनो खागि सेबनो लेंहरदों मा आखायाव हमलाबायखो मानसिफोर नुगोन हंगार बांद्राय देवानि दाजा नों मिथिबाय आरो फिसाइखौ मोदोमाव दांदों नामा नोंलाय मेजेम नों मानो बिदि दाङाखै आङो दा सोरबा नुगोन थांनो थां ओइ बाजै गावदां आं नोंखौ जेरावबो हंगार हरा नोंखौ नुवाबानो थानो हाया आङो थोद जाम्बा सोरबा बिबोनाङा बिबाजैखौ बेबायदि होनलाबायो नामा सोरबा नुबा मा सानांगौ जाखो आंखौ असनमान खालामथारगोन नोङो नोंदाया बेयावनो दङ जिरायनानै सिलायाव बाजै नोंखौ मोनाबाथाय फासि होनानै थैखागोन आङो थोद फाग्लाहाय नों मानसिया नोंहा सिख्ला गैया जाहैबाय आं हाबा जाखानायखौसो बेबायदि बिबाजैखौसो आधा खिथा खालामबाय थानो बाजै सिख्लाफोरनिफ्रायनो नोंखौसो साबसिन मोनोलै आङो आयौ आयौ हंगारहाय हंगारा मानसि नुगोन हंगार हंगार ए आंजोंबा अनजाया नोङो फिसाइजोंबा सिथाब सिथाब थाग्रा आयै आं फिसायजों सिथाब सिथाब थायाबा सोरजोंथो थानांगौ जाखो आं नोंखौ असान्थिद्राय मोनथारबाय दे सोरबा सिख्लाखौ नागिरनानै लादो नोङो सोफै सोफै असान्थिद्राय मोनथारबाय आङो नाङा आंनो बे खाख्रि खुख्रिफोरखौ नोंखौसो नांगौ आंनो रोनावबाय था बेबायदिनो थांसै आङो आरो बहा थांनो नागिरदों हंगारखौ फाफि दा नोंदाया नुबा मा सानांगौ जाखो हंगार फाग्लि गायदेया मा दावराव जालायखो बेयावलाय ना फाग्ला मेजिमासो फैदेरलायबाय ओ गायदे गायदे मा जादों होनदों गायदेलै आं थैखासिगोन थैनाय बबनो मानजोबनाय नंला आंहा आयै हंगारदो लासिं सिं हंगार हंगार होनखाबाय हंगार नोंदाया नुगोनहाय नोंदाया ओइ जाम्बा नोंनि हिन्जावखौ बामबाय आं मा खालामनो नों ए जाम्बा मेजेम हामालै बिदि बिबाजैखौ बोख्लाय बोख्लाय ओइ फाग्ला हामा होनदों बिबाजैखौ लाजियाबो ओइ फाग्ला बिबाजैखौ बिदि हामगौ लाजिया नामा हिन्जाव मोननो रोङैया बालन्दाया आइथिं गाज्रिखायसो गबाय नोङो नङाबा ओइ लरग' हिन्जावखौ अननो रोङा नोङो बाजैया आंखौसो गोसोबाय दानो खुदुमनानै थांब्लाबो जेबो खालामनो हाया आंखौ आंनि हिन्जावखौसो नोजोर होबाय नोङो बिबाजैखौ एसेबो लाजियासै नोङो दुनियाव हिन्जावानो जोब्बाय नोंहा बिबाजैखौ गोसोथोलाबायनो हिन्जाव गैया नामा नोंहा आलदा ओइ गायदे नोंबो गोसोथोयो नामा बेखौ आंहालाय मानो गोसोलाबायनांगौ जाखो बिबार आं हिसाबै अनबाय बेखौनो गोसोनाय बायदि आंहा खिथा खालामबाय थानायानो नोंहा नोंनि फंबायखौ रायनो हाया आंखौसो होनबावबाय नोंहाबो आं मानिया नोंनि हिन्जावखौसो लागोन आङो आइथिं मोजां मोनबा नोंखौ बारनानै जोगौमोन आं मोनथिबाय इद फैदो ना दानो लेंग्राग्रा फै दम दंबा फै ए बांद्राय गोबाव गैलालै नोङो मिथिबाय फंबायखायसो अननानै दोनगासिनो आं नोंखौ मिथिबाय मानसि गैया सानदों नोङो मानसि लगायनानै नोंखौ बुसिजोबगोन आं मिथिबाय मानसियानो बोरैबा जाथारबायहाय बियो लोंनानै मेलेमानो गैला बेबायदि रोनावबाय थानोसै थांला आरो मालायनि संसार जानायखौ सोर सिलिंखार खालामसिगोन बियो आंखौसो मान सनमान थांहोजोबबाय थांदो बाजै थिनहरनायखायसो थांसै आङो आदसा नोंबो बिबोनांखौ गोसोथोमारो ना मायो आं हमनोनो मोनला एसेबो नै आंजों थाव फोजागोन नोङो आंखौ बिबोनां गोसोथोग्रा नुयो नामा जानला मोनला खोथा दाबाहाय नोङो आं नोंखौ बारा बिसास खालामनाय लाङासैलै आंखौ थगायखो ना माखोसो मानसिफ्रा आंनो जानला मोनला खोन्थागासिनो जेबोसो बुङाखै आं नोंखौ नै खानाया दोंसे दं गुहोजोबजागोन आंजों जानला मोनला खोथा दाबाहाय नोङो हौवानि खानायसो थांनो हाबावबाय नोङो बाजै बाजै निजिमा थैनोखाबाय नोंखौ मोनैनि फासि नांनानै दानथ'दो मा नोंगौ औ ओइ दा थां होनदों फाग्लि ओइ फाग्लि दा थां होनदों दा थांबाबो थांथारबावगोन आरो बे खोथाखौनो मोनसेबो मानिया बोरो फाग्लि दाबो फैयो दाबो फैयाब्रा मेजेम
सना बेबायदि दा खालामना ओंखार मानो बेबायदि खालामनो नागिरदों नोङो नों आंखौ लागोन ना लाया नों लाबासो ओंखारगोन आङो लानाय लायै उनाव जागोन बाल मा थैलाबायनो नागिरो थैबा मा मोननांगौ नोंलाय आंखौनो मोनगोन ना सोरखौबा मोनगोन हाखर सिङावसो थाहैनोसै नोङो आं मिथिया नों आंखौ गोसोथोखाया नों आंखौ सैखायानो होनबालाय दहाय मानो फिसाजों सिथाब सिथाब थाया नोंलाय गोसो सिंजोंसो मोजां मोनो आं आगै नोंखौ आं देखायनो हाया संसाराव देखायोब्ला संसारनि मानसिफ्रा आंखौ बिबोनां बरायनानै लाग्रा होनगोन हामालै आदा ओंखारदो आं मिथियालै आं थानायाव फिसाजों सिथाब सिथाब थानो मोना नोङो सना लोखि माइनाव बेबायदि नङा मेजेम ओंखारदो ना आं मिथिया नों आंखौ लागोन ना लाया फाइनाल खोथा बुंखा नङाबा नै नांसै आङो बिदि नङा बिदि नङा ओंखारदो ना आंजों गोदै गोदै रायलायनानै आंखौ लानो होननानै आंखौ गलि होदोंमोन नों दाना मानो फिसाजों सिथाब सिथाब थाबाय थायो नोंलाय थाया होननाया आंखौ थगायजोबोसो सना आं नोंखौ गोरबो बिखाजों मोजां मोनोना ओंखारदो नों मानो बिदि बाजै सना आगै सना ओइ फंबाय खोथाया बोरै जाखोलै नोमबाजैना खोथाया आलदासो जाबायलै आदा मा आलदा जाखो नोमबाजैखौ बे गारबोखो बाजैयाबो गावबो गावखालै आदा सिथाब सिथाबावसो सना लिखि माइनाव होनबावदोसो आदा आइयै बिदिसो होनलायबावदों बिदिल' सिङाव आलदा खोमा आदा फै थोंल'सै बे सुवा गोनाङा नायथारनां बेयो दिनै बिसिखौ लाखिनो हागोन ना हाया बेनि हिनजावखौ दिनै लानानै खारगोन आं बाजै थांगौ आं आयौ आंनि बेखौ लानानै बाहा थांनो नागिरदों आं बाजैखौ दोनखारलांसै आइदै दिजाय गारदोलै एफा गोसा हाथाय थाथाय गाहोजोबगोन आङो लाजिनो रोङैया बाजैखौ लानानै खारबावसै आरो नोङो बिदानि हिनजावखौनो सिख्ला नागिरना मोनासै होनानैसो जार्ज खुरमान मानसि मोनजानो नागिरदोंमोन फावल' नुलुस्ट्रनाव आं मानिया आं बेखौ मोनाबा थैगोन नों आंखौ नुहरनो हायाखै हिनजाव नांगौ नोंनो आरो बेबो मालाय हाबा जाखानायखौ मालायनि न'खर सिफायनो नागिरदों नै होगोनसो आं बांद्रायबा आं मिथिया आं बेखौनो लागोन मोजां मोनलायनाय मा बुरि मा सिख्ला बिलाय मालाय सिख्लाफ्रा गासिबो बुकिं जोब्बा आं मा खालामनांगौ फाग्ला लाजिनो रोङै जाहारबारि माबाखौ होफैगोन आङो हंलेखौ 40 बोसोरनि फुरिनानै थानाय दङ बेखौ ना नोङो बेखौ लास्लायस्लाय न'खरनि मान सनमान जानो नागिरदों बाहाय बोफ्लाव जागोन बेथा खानाय सानाय गुजोबगोन नोङो मिथिबाय नालिस लागोन आंजों रावबो नालिस होनाङा आंनो होगोन नोम्ब'आनो मा स्लाब मा जाथारदों बार बिलाय बबेनि माला ओमफ्राय एफारा बुन्दा बिबाजै गोसोग्रा जादों बिलाय फाग्ला नुलुसो नालाय आब'ब्रा प्लिज थांहोदो थांहोनो नोंखौ थांहोनो हिनजावानो लिंदों ना मादों नोंखौ दा दोनखालांनो हिनजावानो लिंदों ना नोंनो गोसो जानानै थांनो नागिरदों मालायखौ जबरदस्ति लिंदों ना मादों नोङो प्लिज ना आब' जि मोदो गोसोथारो नामा नों बेखौ होमबाथ' नों मुलि होजाबाय गाख्रेथाव अजानाव थांनो अजानाव थांनि थाव आं थाङालै अजानाव आं थाङा आं थाङा न'हगारदोलै आं थाङा न'खौनो जोसिबगोनलां आयु न'खौनावनाया मा खालामदों इसोर आफा बासायदो आयु होगोन ना होआ आंनो हामा बेखौ बाबु हामा होगोन ना होआ आंनो नै रबार बाबु आयु मासिरा बोरैबाथार सयथिबो जिरान रायलायगोन ना होनाय होयिखौ माने एफा गरमा गरमि नोंलाय बे हिनजावनि थाखायनो बोरैबा बिरा हरनाय बायदि जाथारबायहाय जिराय बाबु हामाहाय खेला दागेले दे आयौ दांलाय एसे हामा नै कन्ट्रल थानांगौ मानसिनाव एसे मोननांगौ मोनगोन ना मालाबा जाम्बा एसे सानो टाइम होनांगौ बाल बेखौबो मालाय फिसाइ गोनां मानसि आथिं लेंग्रा सिबाय मानिगोन सानदों आं मानिया मा होननानै बुजाबावनो नंबाय आं नोंखौ बाबु आयु मा सानगोन नों गावखौ देराखै सानदों बोरायलायलांबाय आयै
20 बोसोर जाबायथ' नोङो बेबायदि समायला बेबायदि खालामनो मेल्ला उन्दै सिख्लाफोर दङ फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनायफोरखौसो गोसोथोनांगौ नोङो दा बबे जिल्लायाव बबे डिस्ट्रिक्टआव बबे कान्ट्रियाव नुखो नोङो गावनि बिबाजै जानायखौनो गोसोथोलाबायनाय मा साननांगौ बियो दा जोंहाबो न'खराव आइ आफा दङ असलमान जागोन मालायनि बिसिखौ बिदि दा खालाम हामा बेहा सिबाय आथिं लेंग्रा दा नों लानानै खारोबा बेखौ सोर होनांगौ जाखो गोदाव सोरावनो माबा अननो रोङो अन्थाइ बिखा जालांगारबायहाय बेयो सोरनि लाखोथो जाथियाव गैया खुमाव गैया फाग्ला है बाराखौबा माबायदि मानसि जाखो नोङो जेबो साननो रोङै खर' गैयै मेलेम गैयै नोंखौ दा देथारनानै सिथ्ला गेजेराव फबना दोनगोन आं मिथिबाय बुथारदो हिनजावनि थाखाय नांगौ बुथारथारदो जेबो नंथारा बिबौखौ जायाफ्रा मा खेव होनलाबाय थानाय आं सहायनो हाया दे रागा जोंबा खिन्थु गारसि आंना खालि दुर्गानिफ्रायबो गारसि आंना मिथिबाय बुथारगोन आङो नोंखौनो जानला दाजाखा मोजांबासो मोजां नङाबा खिन्थु नै बेबो बिमाजों समानसो आङो नोम्बोसो नोंनि खोथाखौ मानिनोबा मानि गोदाव सोराव दाजा बे हिनजाव मा फाग्लि अरखो हौवा उन्दैखौथ' बेबायदि गोसोनो मोनबाय आरो बेहाबो लाजिनोबो रोङा ना नोंसोर फरायहैदों हिनजावखौबो मुलि होबाय नोंसो होखो ना बिसो होखो मुलिखौलाय सानैखौबो संग्रायनाय बाराखौबा देनानैसो फबगोन आङो हिनजाव नांथारगौथ' नोंनो हिनजाव नांथारगौ गाबोनो लायना होफैगोन आं नोंनो मैनागुरिनि माबाखौ देलेंखौ लाजिनो रोङैया लायहोगोन सानदों जाथियाव खुरमायाव जों बिदिखौ लायहोआ मिन्थिबाय सानैखौबो संग्रायनानै बुथारगोनसो जों बाराबा बाहाय मानि मा जाथारदों बाहाय आंखौ माने गाराबा देरगा खालाम हाथारदों नंथारदों बियो गोख्रै फै न' सिङाव हाबनानै था नों साला हाबनानै था पापि सुनि जाथारदों बे हाब साला है मा बियो आबौ मा दर मारै थेला फैखो ब्र थैबाबो फैलाय खेव फैदों मा दर मारै फैखो फाग्ला लाजि रोङैया आंनि बेखौसो लांनो नागिरलायबावदोंमोन मानि हरा माथो आं हिनजावखौबो र' थांनि आं गगोन नों दं नों सालि